Romani abu kisah saya kenal mengkai. Kabai tim bacang dirga basar 25 basar bacang bamprong khaya. Khai sini tipra sakono unuti. Awan bagai ang thangka BJP ko समर्थन BJP ni bo naidi nukhable chung 5 basar tawo thangka kuno kusta kam khaya. Neta himbe kre peta himbe kre kono chung santona kokte sapai mau kre. O dukho bagai chung kaje tin tipra basa jotho जातिनि पक्षनि सामानि जों बनो हामजागोन जों उल्टा फियो जों तिप्रा मथा जों समर्थन खायो कारण काय बीजेपी सरकार जारा फाइमानि बाव तमांगा बात नेता एमएलए दंनायबो जोंनो फायो कक्टेजाबो सान्तना फाइमाक्रै तिनि तिक्रै तिनि कारण क्रै तिनि यो रास्ता घाट जाया अबनो बाबु सापाइमाक्रै इंकाय थांगै अफिस थांगा आं कमप्लेन खाइबो माइन सिकर सुइसुंनाय तिसंग अतेगे आं दुख नांगो कारण अंखा जिनि जे राजेश तिफरा थैयासे जेहेतु त्रिपुरानि मथानिबो बे एकजन इएम ताइले जों नबो खालामनायनि हिया आसाखै जों अबन बागै जों समर्थन खायनो हिया दिनै रुबसालायो जों जथ दागो लायो अबनो आं खायो Ingkai tini je nin nogai yam sar family nung bahai ke matungkha. हमका आनी इएम सामफार फैमाने हति गो अंखाय खूब खाला सान्तना दंगो त अंखाय एकदि खाय आनी जे पखगो जे परबिगो बीजेपी गो जों समर्थन लायमानि ओ बीजेपी नि बरकताबा आना हामजिया मंखना अबश्य आनी बुक एकटा कल्पना दंगो ठीक आसे ताइले नरनि काम तांग मसाय बागै नां फायका अंका आं आरो ताजखा ठीक आसे नबो फायदि आमु बक्सा आनी उदंगरु फायदि आंबुनो साबो दिबुनो फायरगो बुसकांगत तेस विधानसभा फाइट आबुनो तिले तमा कौसाने जे तब बीजेपी राव हुरुमुरु हिंतो जे बोले बुसकांगत तेस विधानसभा आरो सरकार तुबिना आबुनो तिले न तमा कौसाने बड़ी सरकार तो तेब तो जों सामिया जों जिफिनि मथान चंद्र कार नांनाय ककाय मेन खाय सिलिका सा खाताव थलाय माने निउ दलुपटियाव खायसे जयनिं प्रोग्राम दिनै काका हाय अकारण जों माने लगे सामुं तालर जों खाबा जालाय जा बासकांगो तिप्रा मथान बुवाग्रानि तुदुमन दिनै तिप्रा मथाबा बबो तिप्रा मथानि सामुं जाजा बुसकांगो तिप्रा मथानि अरायनि बिलेज तुदुलु तंनाय बनो लगे रबे बनो बासकां फान्दै जोंनो फान्दै जोंनो उछाहरगै सामुं तालर खुबालायनानै होय जों खायफैनाय जों जतन खाबाय खुबैलाम सबो टोटाल 10 फैमिली 10 फैमिलीज थे 19 वोटर्स 19 वोटर तिप्रा मथा जोनि खबर दिन साबो वाना सपार हो तिनि कासे जोनि प्रोग्राम और 12 फैमिली नि 26 वोटर जों जतन फाइनल रो खाबाय खुबैलाम सबो ओ आमचे एरिया रो जे बीजेपी सीपीएम आईपीपी खायतनाय बनो जों आरो खाबाय खुबै कयनाय बसका तिप्रा मथा थानसा उलाय फाय बाक्साखौ जों सामु तांलायनानै जों तिप्रा मथा रायमा बिलियो फाननो बाय जतन